तामुलपुरा जिल्ला महरै आबुङै फोसावजानायनि उनाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादबो दासिगोन। दिनै तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय मोनदाइन दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय बाक्सा जिल्ला एबसुनि सा-8 केबिनेट दैदेनगिरिफोरखौ लानानै तामुलपुर दखरा एबसुनि मावखुलियाव मोनसे मावसुमा मेल जानानै थाङो। बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बासिराम रामसियारिया आफाद सामलायनाय बे मावसुमा मेलाव तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय मोनदाइन दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोबां मावथि लोगोफोरा बाहागो लादोंमोन। आरो बे मेलावनो एबसुनि गासै नेमखान्थिनि गेजेरजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादबो दाना होनांगौनि थाखाय बाक्सा जिल्ला एबसु आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आर'जलाइ दैथायहरनायनि थाखाय बिथांखि लानाय जायो। आरो थाबैनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद दानानै होयोब्ला फैगौ मार्च दाननि 3, 4, 5 खालाराव कार्बि आंलंनि लांहिङाव खुंजानो गोनां मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जख'न्थायाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद महरै बाहागो लानो थाखाय गोसो जादों होननानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि एबा आथिखालाव तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव गोग्लैनाय फरायसा आफादनि बिबानगिरि जिबन जिउ बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनानै होयो। बिनि उनावनो तामुलपुर महकुमाखौ आसाम सोरखारा आबुङै जिल्ला महरै फोसावनायखौ बरायनाय आरो गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे तामुलपुर जिल्लायाव गोदानै डिसि महरै थिसनजानाय सिमान्त कुमार दासखौ गासै दखरा एबसुनिफ्रायनो बरायो। नंगौ, जोङो दिनै तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव जोङो तामुलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय मोन-8 दखरा आफाद आरो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान मोननाय सा-8 बिबानगिरि गासै जोङो लोगो नांनानै दिनै मोनसे सावराय जथुम जादों। आरो सावराय जथुम जानायनि खारना बेनो जे तामुलपुरा दिनै 26 जानुवारि सुबुंखान्थि सान, बे दिनैनिफ्राय बे तामुलपुरा मोनसे आबुं जिल्ला महरै फोसावजाबाय। दा बेनिखायनो जोङो दिनै गोजोननायजों दिनै जों बयबो खनसे ज' जालायदों आरो जों बे गोदान जिल्लाखौ जोङो गोसो गोथारै जोङो बरायदों। आरो मोनसे खोथाया जाहैबाय, जोङो जिहेथु तामुलपुर साब डिभिजना जिहेतु बाक्सा जिल्लानि सिङावनो सिगां जिहेतु दङमोन आरो दिनै तामुलपुर जिल्ला हिसाबै बियो एक्सट्राहै जिहेतु गुबुन मोनसे आबुं जिल्ला हिसाबै फोसावजाबाय। दा बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंहा जिहेतु जोङो समाजजों जिहेतु खाथि सोमोन्दो थानाय, रायजो राजाजों खाथि सोमोन्दो थानाय जिहेतु आफाद, खामानि मावनाय दांनायाव जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा सुबिदा जायो, मोजां जायो, बिनि थाखाय जोङो माखासे खोथाफोरखौ जों सावरायलायदों जे जिल्ला फोसावजानाय लोगो लोगोनो जों दुलाराय बर' फरायसा आफादखौबो जाहाथे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा तामुलपुर जिल्ला, गोदान तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जाहाथे दाफुंनानै थाबैनो जाहाथे दाफुंनानै होयो, बेफोर माखासे खोथाफोरखौ जोङो सावरायलायदों। आरो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लादों, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम जोङो दिनै सावरायलायनायनि गेजेरजों जों थांखि लादों आरो जोङो गाबोन बा बे सानसे साननैनि गेजेराव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम मोनसे आर'जलाइ बा गोसोखां बिलाइ जोङो दैथायनो थाखाय जोङो थांखि लादों। जोङो बेखौबो सानदों आरो बेखौबो जों सावरायलायनाय जों गुवारै गोथौयै जोङो जुदि खम समनि गेजेरावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दाफुंजायोब्ला जोङो 15 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाइ सान, जोनोम सान, बे हाबाफारिखौ जों तामुलपुर जिल्ला हिसाबै फालिनो सानदों। आरो फैगौ समाव जोङो जिहेतु मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जख'न्थाइ, थान्दै जख'न्थाया जिहेतु कार्बि आंलंआव जानो थांगासिनो दङ मार्चनि 3, 4 आरो 5 खालाराव। दा बेवहायबो जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बाहागो लाहैनो जोङो गोसो जादों।